जतन दुखु गाहाम जों नेपालाव फायमाने प्राय 3-4 दिन खाताबोबाय इगे सिनि कुदि बेबायदिनो अपारेशन खालामनानै फायमाने नेपाल आइस मेसि आइस हस्पिटाला अपारेशन पर खायबायखा लोगोराव जे सुबा माने सेंसे सुबा माने इगे दाउथ' जों आरो 10-15 दिन तोना नांनाय रां बेलायखे सवादों दखा रां फैजाबो खाया खूब रांनि प्रब्लेम दखा जों ताय बिनि अपारेशन तो खायबायखा दाबो रां बिनि जागासे सेलाव राय जों रां जमा मारा जा और तलाव चिनि जे दाबो होटल दंनाय होटल मालिकनि थाय रां सेलाव नाका जों सेलाव नामाय माने अपारेशन खायबायखा तायबो गुसुं नांनो गुन ठीक गलै आरो जे वान फन के प्राय साइड फोटोआव थानाय वान सो जे मानते जोंबो जायथ लायखा इनके बनि नखुनै दिन बाबा बिनि मा समावनाय जायथ थांनो दं बिनिफ्राय दाथ' रां कासुरिया बिनि खाने बिजों के ननि खाने सेंसर सुबा सुबि मानानै जों खाने एसे सुबा सुबि सारिया तांके बिदाबो सुबा लायखा ननि जे मानते इनके अबनां सानांगौ समाव ताइनके नाव कारेक्ट सेंसर सुबा लायखे बेलायखे जानाय इनके दाबो अपारेशन खायनानै जों साखौ सालायनाय अपारेशन तो खायगा इनके इतो जोंनि निजे अपारेशन खायमाने दाबो नि मकल बाहाय इंगा सागले किसा आगे नाके बाहाय आगे तो किया पुं मिनि सुजाबे नुया तो माने माने लाइट থেকে नुखे ना डॉक्टर तो साइड का माने प्राय 1 मास बा 1.5 मास परेया किसा पावर फाइनेंस सादों ना खानाय नाफोरा जों तो साइमालिया बिनि मकल सादाल दङ बेलायखे दाबो रां फैसा गैयैसो मेन प्रब्लेम होदेरसै जों सालो थांनाय होदे 1000 एबा 1500 टाका सिउ थांसैने जानांगौ नांगौ सेमसे आरो दैनाव फैसा नांगौ इयाव होटेल भारा नांगौ टाउन बागाय आं लोगोफोरजों थांनो क'क्राझार नावजे मानते सुबालायखे बेलायखे जानाय दा इनके आंबो नाव जबर जसि सानिया फैलाबो नाव सुबालायखा इनके बन अनेक सुगिया बन नुगा बेलायखे खाव खायदा सुगा आंथ' बन लगे फाइल साइमनो जों खाना फैनानै अबराव जों सासे सालिया दा इनके अबराव जों सिनि जों बायदि खायदा सिनि मामो बिनि बाबु आखन नंनि सेन्सा माने आव माइनास जों फाइ सफैदा दे सिनि आयां त्रिपुरा तनाय सिनि इंडिया तनाय रावफोरावबो सुबानाय साजा खायखनो ताबसो जरा सुबायाखौ नायनाय ग्राम सुजादे सुबामान इनके अबराव बिजों बिसिनता अबराव सानांगौ नङा लास्ट दे कयनांगौ समाव ननि जे मानते टेक सेंसर सुबागेन केस जानाय आं बनि भिडिअ स्क्रिन बनि जीपे नंबर नाय एकाउंट नंबर नाय ननि जे मानते गिसा सुबालायदि इनके इदा ऑपरेशन खायमान प्रो सिप प्रॉब्लम तो लिया सक्सेसफुल का अबरो कैसा ग्रेटफुल तानि के ननि आशीर्वाद बाय ननि प्रेयर खालामबाय बिनि ऑपरेशन सक्सेस का हाबन ताबसो जराथ' जों नुयाखौ जस्ट लाइक सिनि सेक्सन नखा अबनो बिनि आपडेट दिनि बारे इनके हाबाय दं इनके ताबो बयनिने काम फै नुसियाखौ ना बाके नुसाखले क्या किसी सा चेंज सिंह खोदे क्या सेंस ओ माने हाय बाय के मिया उसखुरो गो ए लामारो कालार नंखलाया दो लामा हेनले माने बाखबा किसका लेगे उ जाबा रंग मबो तिनि हेति माने तिनि के सादम दं मान बायदो ना तामा दिखे गो तिनि के किचन हाते नंगो दाय उ उसखुरो गो दाय खुलुम मोखले गतिनि किसी सा चेंज का ना माने आगे ना किसी सा प्राय 10% चेंज का फले ना वाइ प्ले खाना फुंग बायang ना apa sebenarnya? Sudah lah itu mana dia itu sudah berbisnis ya kok sudah. Oh, ini dokter nonton tahu sadin saya kah? Sadin juga. Mana muyok sekarang dina, apa dokter saja na? Saja na, operation pro. Ini operation pro kono problem deng jaka pro, kostor deng jaka. Kursiang. Kamu silian na? Oke, dah aja hambai. Dokter tu? Ano lukuro jingu maya dana khayok jangai ano khayok jago ano maya nangko bokje koksaman biman ano chubagoy khayok jago ano chubago orang banyo boke sumban mani orang holno o banyo hayoni palo tabo operation hajam mani poriyo agin na khandai सुजाले परिष्कार के नुगेखो
orkestrano debra hingga klum haki nununggo agina haki hingga yagra kai kya ki chingmani haki kya lukha hingga lukurok subalai rong tama kau kesanai kau tama sanai nama je subalai rong na je subalai rong tama kau sanai ang bong no biar ka hamai ko bong na ang ko laung no chunggo hingga tabo nina operation khaine rang kasuyang do hano koi rang short lina ar ki rang nanai chang prai 50,000 ti na hingga nang lukurok na hambai ro nine nang subag man bagai ang bong ya thiro khulumo oke hambai koi na Tunggu apa?